खुलुमबाय जतननो जों दिनै त्रिपुरा मथानि अंगै त्रिपुरा मथा पार्टीनि अंगै तीनटा एसेम्बली कन्स्टिट्युएन्सि कृष्णपुर कल्याणपुर ताई तेलेमुरा ओ कायथाम कन्स्टिट्युएन्सि न बाय कथालायै जों फाइनाय 6 तारिख फेब्रुवारी 2023 तार माने खाना सोमवार तांसाल और जों तीनटा कन्स्टिट्युएन्सि कथालायै कतर खे कायसा लुकु कुथुम फैना नायतो आ लुकु कुथुम फाइमान जाफेनि चिनि बुबाग्रा महाराजा चिनि पार्टीनि चेयरमैन के ओ जों आगे कग्रिमानि चिनि और कल्याणपुर जनरल एसेम्बली कन्स्टिट्युएन्सि व चिनि प्रार्थी जों रेनाय जों आरो रोखा एके ताबुक चिनि तेलेमुरावबो चिनि प्रार्थी दंगो त्रिपुरा मथानि ताई और कृष्णपुर तो दंगै चिनि ताखौ महेन्द्र देव बर्मा चिन फाइनल चिनि डेस्टिनेशन फाइनल चिनि चबा फाइनल चिनि सानमु कन्स्टिट्युशनल सल्यूशन माननानि बागै जों जत वानसा तकसा थुरुकसा तिप्रासा जतनो जों लुकुरकनो चिनि त्रिपुरा पार्टी मथानि प्रार्थी बातायनाय रकनो चुबा चोरिनानि बागै जों लुकुरकनो ताबुक जों विभिन्न फासिनि जत त्रिपुरा साराव जे तीनटा कन्स्टिट्युएन्सिनि जे खानाय तंनाय रकनो जों कबो नामुचुगु नरक खानाव फाइबायदि बुबाग्रा बाय मालाय फाइबायदि बुबाग्रा बाय फाइ बुबाग्रा तामो कक कचार आबो फाइ खाना फाइबायदि आर बुबाग्रानि नरक आशीर्वाद ना फाइबायदि जों चंखा तेलेमुरा टाउन हॉल नि सिमी तेलेमुरा कन्स्टिट्युएन्सि कल्याणपुरनि अर्धेक पार्ट कन्स्टिट्युएन्सि तेलेमुरा टाउन हॉल नि सिमी जोंखाना 10टा नि सिमी हिम्बत खाई रैली खाई और चाकमाघाट जरा जों फाइलेने रूट शो खाई ताई कैसे रैली फाइनाय yang उत्तर महारानी अंगै yang कृष्णपुरंगै कैसा रैली yang फाइथुन के ताई रक तो निने बाइक रैली गाड़ी तंनाय के बुबाग्रानो जों अंगियाफानो 300 ता बाइक बायखायै बरमुरानि निने कनिसिमी हावे बारिनि सिमी बुबाग्रानो बाइक बायखे जों रत्तु बुई बन लाम सकनाय ताई बुबाग्रानो चिनर जत तंनाय त्रिपुरा सारनि बागै ओ फाइनल चिनि डेस्टिनेशन फाइनल सल्यूशन नि बागै चिनि खरकथाम त्रिपुरा मथानि प्रार्थी रकनो बातायनाय रकनो बरकनो बलायै बरकनो कप्लाय खायनायनि बागै कक कचारै थांनाय ताई जोंनो थामसा आंनानि कक कचारै थांनाय आ बागै जत लुकुरकनो कगो फाइनल चिनि ओ चबाव इलेक्शन सिगां चिनि कतर ओ लुकु कुथुमुङो जतनो हाबा याकारै जतनो निनि सामुं याकारै फाइबेननि बागै चिनि त्रिपुरा मथानि फाइथिंति आं कबक नाहरो जतनो हामबाय।